नाथाय बेखौ फोथांना लाखिनाया जोबोर गोब्राब। नों सैथोखौनो बुंदों फैलाव। जों सानैनि मोजां मोनलायनाय आफाया अराय हेंथा होखागोन। जुदि हेंथा होयो अब्ला नों मा खालामगोन? गावनि जिउजों लोगोसे बुहुमनि गासैखौबो नागारगोन। मा मुलाम्फा फैलाव? जिउआ जायखौ हास्थायो बेखौ मोनालासे जिउखौ फोथांना लाखिनो? हास्थायनायखौ मोनाब्ला जिउखौ मानो नांगौ? बे सोंथिनि फिननाया इनायनि जेथो गोनां जुलि। बे बुहुमाव गोबां सेंग्रा सिख्लाया मोजां मोनलायदों आरो गावस्रालायदों। बेफोरबायदि गावस्रालायनायनि मादाव जोंनि गेजेराव जायोब्ला आंबो हागोन जुलि, नोंजों लोगोसे आंनि जिउखौ बोलो होनो। जों सानैनि मोजां मोनलायनायाव हेंथायानो अरायबो सिगां जाखागोन फैलाव। अब्लाबो नों आंखौ नेवसिनो मोननाय नङा। आंनि बे जिउआ नोंखौ नेवसिनो थाखाय नङा जुलि, नोंखौ बजबनो थाखायसोखा। नों आंनि जिउ, नों आंनि बिखा। मा आंखौ फोथायनाय गावदां अखाफोरा नोंनि गोरबो अखोराङाव नुजायाखै नामा? नोंनि अनगा आंहा सोर दंबावो फैलाव? नों आंनि जिउआव थरसे गोजों अलंबार जाना हाबना थाबाय। I love you फैलाव। I love you too.